खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआ जाबाय माने आगोलनि न' लुनायनि डिजाइन आरो दानि मुगानि न' लुनायनि डिजाइननि सायाव जागोन बे भिडिअआ माने आगोलनि दिनाव माने हानि बिबाङा आंखाल गैयामोन बेनि थाखायनो गेजेराव सेख्ला लाखिनानै न'खौ सेख्लानि सोरगिदिं लुना लायोमोन आरो किटचेन टयलेट बाथरुमखौबो एक्सट्रायै लुना लाजोबोमोन आरो माने मानसिया उन्दुनाय न'आ बेलेग माइ दोननाय न'आ बेलेग ओरैनो जिरायनाय न'आ बेलेग गासिखौबो बेलेग बेलेग लुना लाजोबोमोन माने सेख्लाखौ गेजेराव दोनगोन ओमफ्राय न'आ सोरगिदिं थागोन सेख्लानि ओमफ्राय सेख्लानि गेजेराव माने बाथौ थागोन बा मन्दिर थागोन बा माबा मोनसे मोदायनि न' बानायना लागोन ओमफ्राय न'खौ सोरगिदिं बानायना लायोमोन आरो नाथाय दानि दिनाव हानि बिबाङा जोबोर खम जालांबाय बिनि थाखायनो माने गंसे न'आवनो मोनसे प्लटआवनो माने बेडरुमजों लोगोसे किटचेन लागोन टयलेट लागोन बाथरुम लागोन माने गासैखौबो लाफानांगौ जायो मानो होनबा हानि बिबाङा खम जाबाय सेख्लायाबोथ' माने गोदोरानो जाला सेख्लानि सोरगिदिं न' लुनोनि जायगायाथ' माने गैलानो आरो बिनि थाखायनो मोनसे न'आवनो गासिखौबो लाजोबनांगौ जायो बाथौबाबो मन्दिरबाबो माने न' सिङावनो लानानै खुलुमनांगौ जायो आरो दानि दिनाव माने ओरैबायदि थेक जाबोबाय हानि बिबाङा दा बिदिनो गोबाङानो जोंखौ बुङो माने मोनसे प्लटआवनो मोनसे हाउस प्लेनावनो माने बेडरुम गोनां माने बेडरुमजों लोगोसे किटचेनबो टयलेटबो बाथरुमबो गासैखौबो माने लाफानानै मावनांगौनि ड्रयिं खिन्थियो दा जोंबो बिदिनो ड्रयिं होयो दा मोनसे ड्रयिं लाबोदों दिनैबो माने 30x36नि हाउस प्लेन बेयावनो बेडरुमजों लोगोसे किटचेन टयलेट बाथरुम गासैबो दङ आरो माने आसाम टाइप माने आसाम टाइप बम्बाइ टाइप बा लकेल टाइप जियानो जा माने लकेल टाइपखौनो बुंजायो गासिखौबो माने थिं देबानो लकेल टाइप आरो माने बिल्डिं नंलाय लकेल टाइपआवनो बुंजागोन बेयाव गेजेरखि हाबलांनाय करिडर थाबा बम्बाइ टाइप बुंगोन बा ओरैनो मोनसेल' मुदानि बा आसाम टाइप बुंगोन मा आसाम टाइप माबा बम्बाइ टाइप बिनो लकेल टाइप होनबानो गासैयावबो गोलैलांखाबाय जेनेबा हमना ला माने अमा बेदर दाउ बेदर बोरमा बेदर खिन्थु बेदर होनबा मोनसेयावनो गोलैलांखाबाय थिग बेबायदिनो आङो आसाम टाइप बम्बाइ टाइप बा लकेल टाइप जायखिजाया जियानो जा लकेल टाइपआव बुंबाय आङो मोनसे गेजेराव करिडर गोनां लामा गोनां गेजेराव करिडर लायोबा माने गावबा गाव रुमाव थांनानै जिरायनो जोबोद सुबिदा जायो बिनि थाखायनो आं मोनसे गेजेरावनो करिडर गोनां मोनसे आसाम टाइपनि न' लाबोदों नोंथांमोना नक्साखौ नायनो हागोन आं नैयाव नक्साखौ आखिना लाखादों नैयाव बेयाव आखिना लाखादों दा बबे बेसे गिदिर बबे किटचेन टयलेट बाथरुम नोंथांमोना देखायलांसिगोन दानिया नक्साखौ नायदो फै नक्साया नैबेनो लोगोफोर दानिया नायदो नै आंनियाव लिरना लाखादों इयाव माने नै 30x36 हाउस प्लेन माने इयाव आसाम टाइप बम्बाइ टाइप आं ब्रेकेटाव दोनदों माने आसाम टाइप बम्बाइ टाइप नङा लकेल टाइप होनबानो गासैयावबो गोलैलांखाबाय जेनेबा बेनिफ्राय मा होनदों माने 3 बेडरुम किटचेन टयलेट बाथरुम एन्ड लिभिं रुम माने बे 30x36 हाउस प्लेनावनो मोनथाम बेडरुम किटचेन टयलेट बाथरुम आरो लिभिं रुम गासैखौबो होजोबनाय जादों आरो इयाव दा नोंथांमोना नायनो हागोन नै इयो दा नै जेनेबा नै एन्ट्रि जागोन आरो स्टार्टिं इनिफ्राय एन्ट्रि जालांगोन बेनिफ्राय बबे किटचेन बबे बाथरुम बबे टयलेट आं नोंथांमोननो देखायनोसै दानिया हमना ला इनिफ्राय एन्ट्रि जालांबाय एन्ट्रि जानानै ओमफ्राय नै इखौ नोंथाङा मा खालाम लिभिं रुम खालाम बेनिफ्राय एन्ट्रि जानानै डाइरेक्ट इयाव जिरायबाय आरो ना लिभिं रुम बेनिफ्राय लिभिं रुम जाबाय बेनिफ्राय नोंथाङा इखौ मा खालाम बेडरुम खालाम इखौ नाम्बार 1 बेडरुम बेनिफ्राय बेखौबो मा खालाम बेडरुम खालाम नाम्बार 2 बेडरुम बेबो बेडरुम नाथाय इ लाइनसेया थांबाय दा इखौ लिभिं रुम बेडरुम मोननै मोनबाय ओमफ्राय इखौ बेसेबां मोनगोन नोंथाङा 12 माने ओरैबो 12 ओरैबो 12 इयाव डाइरेक्ट होनानैसै 12/12 ओमफ्राय इखौबो मोनगोन 12/12 ओरैबो 12 आं डाइरेक्ट इयाव लिरना होबाय इखौबो मोनगोन नोंथाङा 12/12 36 थ' ओरैयो 36 मोन नालाय नैयाव लिरना लानि आङो नै जाबाय ओरैया 36 बेनिफ्राय ओरैया जाबाय 30
दानिया बे लाइना थांबाय लिभिं रुम नाम्बार 1 बेडरुम नाम्बार 2 बेडरुम दानिया करिडरखौ फैबाय करिडरा बेसेबां टटेल डाइरेक्ट खानसे आं गुवारखौ लादो 4 फिट माने ओरै होनानैसै 4 फिट 4/12 गासैबो एखे मोनथामबो बेनिफ्राय दानियाहाय दैयाव बे जाबाय नोंथाङा बुजि मोनखादों जानो हागोन ड्रयिंखौ नुनानै बेयो जाबाय बाथरुम आरो टयलेट बेयाव बाथरुम ओमफ्राय टयलेट टयलेट दानिया बेखौ टयलेटखौ मा मोनगोन 3/6 बाथरुमखौ मोनगोन 4/6 ओमफ्राय जाबाय वाशरुम नैखि दा हमना ला इयाव सिं मोननै होबाय आं सिं मोननै 6/7 वाशरुम माने टयलेटआव थांखांनानै वाशरुम खालामबाय आरो दुगैबाय आथिं आखाइ सुबाय ओरैबायदि दुगैबाय ओमफ्राय इयाव फैनानै नोंथाङा मा खालाम बेखौबो बेडरुम खालाम बेडरुम नाम्बार 3 बेडरुम माने बेखौ नोंथाङा मोनगोन 12/10 12/10 बेनिफ्राय बेखौ मा खालाम नोंथाङा डाइनिं हल खालामगोन डाइनिं हल ओंखाम जानाय डाइनिं हल बेखौ नोंथाङा मोनगोन 10/12 बेखौबो माने 12/10 ओमफ्राय दानिया मोनसे दंबावो बेखौ मा खालामो नोंथाङा किटचेन खालामो किटचेन बेखौ नोंथाङा मोनगोन 12/9 माने दानिया बुंनोसै बेखिजाय एन्ट्रि जाबाय बेयाव लिभिं रुमाव जिरायनो होबाय ओमफ्राय डाइरेक्ट बेयाव किटचेनाव जानाय लोंनाय साहा पानि बानायबाय ओमफ्राय लिभिं रुमाव जिरायनो आलासिनो हैबाय माने खाथियावनो लाबाय आरो बेयाव जिरायबाय किटचेन थाखाबाय बेनिफ्राय डाइनिं हल जानो ओंखाम जानो जाबा बेयाव लांबाय बेनिफ्राय माने बे एन्ट्रिनि खाथियाव इसिं किटचेन लानायनि खारना बेनो माने दैखौ बाहेरनिफ्राय लाबोबा डाइरेक्ट किटचेनाव ग्रोब हाबनो हाखाबाय आरो माने गोजानाव लाबा माने गोजान थांबावनांगौ जायो बेनि थाखायनो किटचेनखौ एन्ट्रिनि खाथियावनो होना होदों जेनेबा आं इयाव आखिजोबना लाखादोंमोन नालाय जेनेबा नै खायमा पार्टिसन गोजा ओमफ्राय बे लांदाङा खिरखि बे लांदाङा खिरखि गोजा मुथुथे लांदाङा खिरखि बेनिफ्राय खायमाया जाबाय वाल आरो वाल पार्टिसन गेजेरनि पार्टिसन बेनिफ्राय नै इफोर गेजेरनिया जाबाय माइ दरजा ना दरजा दरजा नैफोर दरजा इफोरो सब दरजा गोजा आरो इफोरो बेनिफ्राय नै गेजेरनिखौ इखौ होआखै नालाय इयो माने लांदाङै थानांगोन आरो लामा नालाय लामानि थाखाय इखौ लांदां लाखिनांगोन नालाय बेनिखायनो इखौ होआखै एसे खायमाया पार्टिसन साइडनि नै लांदाङा खिरखि आरो गेजेरनि नै बेयो जाबाय दरजा दा आं सानो नोंथांमोना बुजि मोनबाय जुदि बुजि मोनाखै कमेन्ट खालाम भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों।